फेरेंगा सार बिथांखौ नैबे निसिमा समस्तिनि रायजो राजाया गनायनाय नङा। बिथाङा गावनि समस्तिखौ गारनानै फैनायनि गोबां जाहोन दं। बिथाङा गामिजों गावनि समस्तिजों गावनि खाथिनि बे समस्तिजों गावनि समस्तिजोंनो एरगार जादों होनना जों खोनादों, नेवसि जादों होननानै जों खोनादों। जायनि थाखाय बिथाङा गावनि समस्तियावनो आसा गैया, गावनि बियाबावनो गावनि गामियावनो बिथाङा दिनै रायजोजों नेवसि जादों। बिथाङा सासे सिखाव बादि खामानि मावो। बिथाङा दंफांफोरखौ दानफायलाबायो, बिथाङा मानसिफोरखौ बुलाबायो, बिथाङा मानसिफोरखौ अननो रोङा। बिनि मोनसेल' एन्सारा फिननाया बिदि जागोन, गावनि न'खरखौ गारना थानांनाय, गावनि गामिखौ गारना थानांनाय मानसिया सिखाव जायो। नैबे निसिमा बियाबसिनि आमटेका प्राइमारियाव दिनै बिपिएफनि मोनसे फोसावथि मेल बेहाय बाहागो लाफैगोन मा फोरमायगोन बेफोरखौ? आं दिनै जोबोद गोजोननाय मोनदों। निसिमा समस्तिनि बे आमटेका प्राइमारियाव रायजो राजानि नुजाथिनायखौ आं दिनै नुनो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों। आरो मोनसे बिराद मोजां लक्षण होननानै आं दिनै बेयाव नुफैनो मोनबाय। आरो आं खोनादोंमोन बे आमटेका प्राइमारियाव खोब खम भट कास्टिं जायोमोन गोदो। एबाराव खिन्थु जा नुबाय, जिखिनि फैबाय, माने सेसखा आरो आमटेका प्राइमारियाव बिराद मोजां मोनसे रिजाल्ट बे आमटेका प्राइमारिनिफ्राय जागोन होननानै आङो आखाबादि। नैबे निसिमा बियाबावनो इउपिपिएलनिफ्राय बिआर फेरेंगा बिथाङा बिजाथि महरै गसंफैदों। बिथांमोनजों माबादि जुजिनो हागोन होनना सानो नोंथांमोना? फेरेंगा सार बिथांखौ नैबे निसिमा समस्तिनि रायजो राजाया गनायनाय नङा। एक नम्बर मानो थाखाय गनाया आं बेखौ बुंनो नागिरदों। बिथाङा बे समस्तिनि बिजाथि नङा बा मानसि नङा। बिथाङा गुबुन जोबोर गोजान बै सोनाबथिं दै बारनानैसो थांनांनाय सासे बिजाथि बियो। बिथांनि थागिबि जायगानि मानसि नङा। बिथांखौ रायजो राजाया अनसायनाय नङा, खारन बिथांखौ नागिरनानै मोननाय नङा। आरो दुइ नम्बरा जाबाय, बिथाङा गावनि समस्तिखौ गारनानै फैनायनि गोबां जाहोन दं। बिथाङा गावनि उन समस्तिखौनो गारनानै, गावनि न'खरखौनो गारनानै, गावनि गामिखौनो गारनानै फैनायनि कारनानो जाबाय, बिथाङा गामिजों गावनि समस्तिजों गावनि खाथिनि बे समस्तिजों गावनि समस्तिजोंनो एरगार जादों होनना जों खोनादों, नेवसि जादों होननानै जों खोनादों, होसो जादों होननानै जों खोनादों। जायनि थाखाय बिथाङा गावनि समस्तियावनो आसा गैया, गावनि बियाबावनो गावनि गामियावनो बिथाङा दिनै रायजोजों नेवसि जादों। आरो बिथाङा नेवसि जानायनि जाहोनानो जाहैबाय, बिथाङा सासे सिखाव बादि खामानि मावो। बिथाङा दंफांफोरखौ दानफायलाबायो, बिथाङा मानसिफोरखौ बुलाबायो, बिथाङा मानसिफोरखौ अननो रोङा। आरो दिनै बिथाङा गावनि समस्तिखौ, गावनि न'खरखौ, गावनि बियाबखौ नागारना फैनायनि कारनानो जाहैबाय, बिनि मोनसेल' एन्सारा फिननाया बिदि जागोन, गावनि न'खरखौ गारना थानांनाय, गावनि गामिखौ गारना थानांनाय मानसिया सिखाव जायो। मिथिबाय? इनाय अनागारि लांसुनिया डाकेट सिखाव सिस्टेम मानसियासो गावनि गामिखौ गारनानै गुबुनाव थानांगौ जायो। दा बे फेरेंगा सार बिथां बायदि बेक्तिनो नैबे निसिमा समस्तिया होनाय नङा। आरो बिथाङा गावनि समस्तियावनो जुदि अनजायाखैब्ला बे निसिमा समस्ति रायजोदो अनजानांगौआ जोबोर गोजान। आरो दुइ नम्बराव निसिमा समस्ति रायजोआ बेनि थाखाय भट होनाय नङा जे फेरेंगा बिथांनि लिडार अर्थात ट्रेक्टर पार्टीनि दैदेनगिरि प्रमद बर' सार बिथाङा दिल्लीयाव थांनाय 2023 मायथाइनि 12 जुनाव मोनसे बिराद गिदिर बर' जाथिनि थाखाय बिटिसि रायजोनि थाखाय मोनसे गिदिर गोरोन्थि खामानि मावदों। जाय गोरोन्थिखौ बिटिसि बासिया इसेबो सहायनो हाया,
एसेबो गनायनो हानाय नङा आरो बे फेरेंगा बिथांनि दैदेनगिरि प्रमद बर' बिथांनो बिनि थाखाय भट होनाय नङा जे बेबायदि लिरनानै लाबोदों जे जायनि हाया मियादि नङा, जायनि हाया फरेस्ट लेन्ड, जायनि हाया खास लेन्ड, जायनि हाया एक्सना भिजिआर आरो जायनि हाया ग्रेजिं लेन्ड, बिथांमोननि हाया सरकारनिसो होननानै लेखायाव लिरनानै लाना फैदों। अब्ला दिनै रायजोआ मोजाङै बुजिगौ फेरेंगा बसुमतारीखौ देरहाहरनाय माने ट्रेक्टर पार्टीखौ जय खालामनाय, ट्रेक्टर पार्टीखौ जय खालामनाय माने जोंनि हाया सरकारनि आखायाव थांनाय। बिनिखायनो लेखायानो स्पष्ट बुंदों, स्पष्ट लेखायावनो लिरना लाना फैदों। ट्रेक्टर पार्टी आरो पदम फुलआ ओरैबायदि लिरना लाना फैदों जाय सरकारनि हायाव न' लुदों, गिर्जाब्लाबो मन्दिरब्लाबो मस्जिदब्लाबो माइ आबाद खालामदोंब्लाबो आलु आबाद खालामदोंब्लाबो जिखि जाया सरकारनि हायाव जा खामानियानो मावा मानो बेखौ उच्छेद खालामनाय जागोन, बुफायनाय जागोन आरो माइफोरखौ आबादफोरखौ जिसिबिजों हुख्रेमनाय जागोन। न' गिर्जा मन्दिर बिल्डिं बाथौ थानसालिफोरखौ जिसिबिजों हुख्रेमजोबनाय जागोन होननानै बिथांमोना स्पष्ट बुंखादों। फेरेंगाया बुंदों इसोरा फैब्लाबो बिटिसिनि सरकारनि हायाव थानाय हाखौ रावबो बासायनो हाया, इसोराबो बासायनो हाया होननानै फेरेंगा बसुमतारीयानो स्पष्ट बुंखादों। बुंनायजों लोगोसे लिरनाबो लाबोखादों। बिनिखायनो निसिमा समस्तिनि रायजो राजाफ्रा एसेबो गोरोन्थि खालामनाय नङा जे रावबो बे सरकारखौ देरहाहोनायाव गैया आरो बे सरकारखौ जोङो अरुण'दयनि नामाव थाखा फैसा राननायनि मुङाव जुदि भट होयोब्ला जोंनि हाया सरकारनि जागोन, पदम फुल पार्टीनि जागोन होननानै मोजाङै मिथिगौ। बिनिखायनो फेरेंगा बसुमतारीनिफ्राय फैसा लाब्लाबो फैसा मोनब्लाबो भट होनाय नङा, रायजोआ रेडि जाना थाखाबाय। बिथांमोना गावसोरखौ हाग्रा ओनसोलाव फरेस्ट भिलेजाव हा फाट्टा होदों, रेभिनिउआव हा फाट्टा होदों होननानै बुंबाय थादों। नोंथांमोननि नांगोल सरकाराव एसेल' होदों, गावसोरो 3 लाखनिबो बारा हा होदों होननानै बुंबाय थायो बिथांमोना बुंब्लाबो हाया हानि पट्टाखौ बेसेबां होदों बिथांमोना अफिसियेलि रिपर्ट होनो हायाखै। नाथाय आरटिआइ रिपर्टनि मथेब्ला बे चिरां ओनसोलाव हानि पट्टा रावनोबो होनाय जायाखै होननानै एडिसियानो रिपर्ट होखाबाय। आरो होदोंब्ला ओरैबायदि हानि पट्टा होनाय जादों जायनि हाया मियादिखा आरो बे मियादि हायाव सोरनिबा बिसाज्लाया बिफानिफ्राय ट्रेन्सफार लानानै जुदि हा पट्टा नागिरदोंब्ला बिथांनोसो हा पट्टा होनाय जादों होननानै रिपर्ट दङ। दा बिनिखायनो हाग्रामा महिलारिया बुंदों जे जाय हायाव दिनै मियादि नङाब्लाबो भिजिआर ग्रेजिं लेन्ड एक्सना तौजिब्लाबो जिरायनानै दङ, बिथांमोननि हाया बिदिनो थानांगौ आरो बेयावनो मावना मोनजानांगौ होननानै हाग्रामा महिलारिया बुंदों। जेबो फसंथान हाग्रामा महिलारिखौ नागारनानै जेबो जाया। जेसेबां फसंथान लाबोनो मावनो थाखाय बिटिआर गभर्नमेन्टआ आखायाव लादोंमोन, दिल्ली सरकारा खनसेयावनो फोजोबखाबाय। बेयाव बिटिआर एकर्डनि फिजिबिलिटि रिपर्ट जेबो मावनो हाया होननानै दिल्लीनि आइबि रिपर्ट, आइएएस अफिसार, डिरेक्टर अफ एडुकेशन गासैबो जमा जानानै 19 जन अफिसारा जेबो मावनो हाया होननानै इनडाइरेक्ट डाइरेक्ट लिरनानै हरखाजोब्बाय। थेंक इउ।